हेलो खुलुमबाय लोगोफोर आङो नै आंनि न'नि बारियाव दंफैयो मानो होनबा आङो बानजुद गायनो होननानैहाय आङो एसे हा जावग्लिफैदों बानजुदफोरखौहाय गायनानै लानोसै एसे दैज्लांफ्राव जानो थाखाय गोबांथार दाम जायो फवाफायावनो बिदिनो 40 थाखा 50 थाखा बिदिनो जानाङोना बेनिखायनो आङो बानजुद गायनानै लानो सानदों लोगोसे नै बेयाव मैगंफोर एसे मावलांबाय लोगोफोर बिदिनो आङो गोजानाव थांनाय जाया बेरायहैनाय जाया बिदिनो आङो न'नि बारि बागानावफ्रावनो आङो ब्लग लानानै फैयो नायलांबाय थादो लोगोफोर आंनि ब्लगखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो नै आङो न'नि बारियावनो बेफोरबायदि खामानिखौ बिदिनो मावो ओइ फिसालाबो नुवाखै माबोरै दुस्थ' लाइफां बिखुङाखौ दानफायलाबायबाय बिदिनो आङो एसे एनै आबादफोरखौ मावबाय ओरैनो थास्लायस्लाय होनानैहाय बिदिनो ओरैनो थायोबा बायनानैसो जानांगौ नालाय बिदिनो आङो एक्सट्रा खरसबो ओंखारफाखागोन होननानै आङो एसे एनैखौ फानबाय माखासेखौ मैगंफोरखौ आरो लोगोसे आङो बिदिनो माखासेखौ जाबाय गोबांथार मैगंफोरखौ मावनो हायाबाबो एसेल' बिदिनो न'आवनो जानो थाखाय आङो मावबाय थायो सनाफोर गोबांथार दिनैनि दिना थान्दा गोबाव समनिफ्राय बिदिनो अखाफ्रा हायाखैमोन ना नै दासो अखाफ्रा हानानै बिराद गयफ्रा मोजां जालांसिगोन बिराद नै हाग्राफ्राबो बारा जालांबाय थाबाय बिदिनो आङो नै बेयाव अदासि गायदोंमोन बे अदासिखौनो आं नायफैदों आरो बारियाव न'नि बारियाव बिदिनो फैयाबाबो बिदिनो बोरमाफोर हाबो दाउफोर एरो नालाय बिनिखायनो आं बिदिनो बारियाव सम मोनबा आंनि मैगं मावनायखौ आं बिदिनो हाबनानै नायफैयो मा खालामनो जेबो टाइम गैया बेफोरावनो आङो टाइम खालामनानै आबादखौनो मैगंफोरखौनो आङो मावनानै थायो ओरैनो थायोबाबोथ' जायाना बेनिखायनो आङो एसे एनै बिदिनो बारियाव हाबलुबाय थायो गोबांथार हाग्राफोरखौ जावलु नङाबा मा नांखो दाबा दाबाजों खेला गेलेनो नाङाथ' दाबायाबो बिदिनो आङो हाग्रा दंबावो गोबांथार जावग्लिनांगौ दंबावो बिदिनो आङो नै बेफोरबायदि हाग्राफोरखौहाय आङो जावग्लिबाय मोजां ब्लग लाबोनो रोङाबाबो आङो बिदिनो न'नि बारिफ्रावनो आबाद मावनायफोरखौनो लानानै फैयो सनामोन बेखौनो नायलांबाय था माबायदि नुदों गाज्रि नुदोंबाबो मोजां नुदोंबाबो नायलांबाय थादो स्क्रिप्ट खालामाजासिनो नै आङो बेफोरबायदि गोलाव नै बेफोरजों ओरै गोलाव आं गायनोसै जेरैहाय मानसिफोरखौ गायनाय नुयो नालाय आङो बानजुद बिदिनो गोजान जायगाफ्राव मबाइलफ्रावसो नुयो बिदिनो प्लास्टिक बेफोराव बनानैहाय गायो नालाय बिदिनो आंबो देग्लायनि इयारावहाय आंबो गायनो थाखाय थांखि लादों बानजुदखौ नै बेयाव सिरिनै होनोसै ओरै सिं सिरिसे ओरै साइडजों सिरिसे होनोसै ओमफ्राय बेयावहाय प्लास्टिक होनो थांखि लादोंमोन नाजानोसै नङाबाथ' हाग्राखौ आङो जावग्लिनो हानाय नङाना दैज्लाङाव बिरादथार हाग्रा जायो बेनिखायनो आङो नै बेयावहाय आङो दा एसे अखा हानायनि सिगाङावनो जावदोंमोन बेखौ दिनै अखा हानायखाय एसे साबसिन जाबाय लोगोसे आङो बेबायदिनो एसे थांखि लादों आधा बिगासो मावलांनो थाखाय बे आधा बिगाखौ आङो जावग्लिनो थाखाय बिदिनो आङो फुङाव नङाबा बिदिनो आङो बेलासियाव बिदिनो आङो फिसालाबो दं नालाय आंना फिसालायाबो ओरैबायदि दुस्थ' गेलेबाय बायखायो नुवाखै गोलैगोन बिदिनो फिसालाखौ जाहोखाङै लोंहोखाङै बिदिनो टाइम लायै आङो खामानिखौसो मावनाय जायो नङाबाथ' फिसालाया गावबो खस्थ' मोनफायोना सान्दुंफोराव बेनिखायनो आङो फुङाव सिखारनानैहाय फुंनि खाजाखौ मावालासिनो आङो सिखारनानै बेफोरबायदिखौहाय बानजुद गायनो थाखाय आङो हाग्राखौ जावलियो ओमफ्राय लोगोसे टाइम जाबा आङो फुंनि ब्रेकफास्टखौ बानायहैयो ओमफ्राय जाहोखांनानै गथ'फोरनो आरामनो ओमफ्राय एसे उनावहाय आङो बेफोरबायदि गथ'फोरखौ दान्दिसे बिदिनो साया सायख्लुमफ्राव दोननानैहाय आङो बेफोरबायदि खामानिखौ मावनानैहाय लानाय जायो नङाबाथ' आङो समखौनो मोनस्राखाया नै बेफोरबायदिनो आङो थांखि लादोंमोन बानजुद गायनो थाखाय गोबांथार मैगंफोरखौ मावनो हायाबाबो आङो बानजुदखौ एसे ट्राइ खालामदों
मानो होनबा बानजुरा एसे दैज्लाङावहाय आर्जेन्ट इम्परटेन्ट नालाय बानजुरफ्रा एसे दामा एसे मोनो, बिनिखायनो आङो एसे मास मोननै मोनथाम बानजुरखौ खानो मोनो। बिनिखायनो आङो बानजुरखौ मावलांनो थाखाय थांखि लादों। सबायमाबो गायदों बै नेट सिङावहाय। सबायमाया दा एसे मानलाबाय आरो, ओमफ्राय साङि होनांगौ दङ। बे साङिखौबो आङो बानायगासिनो। औवाखौ दानखाबाय, ओमफ्राय गायनो थाखाय देखायगोन बेखौबो। सबायमानि साङि होनायखौबो आं देखायनो थाखाय थांखि लादों। नायलांबाय था लोगोफोर, आंना जेबो गैया। बिदिनो आङो न'नि खामानिफोरखौनो आङो बिदिनो मावनानैहाय बिदिनो आङो खामानिफोरखौनो देखायसाबनोसै। बे गय बागान फिसा फिसायावनो आङो मैगंखौ गायगोन। लोगोसे बिदिनो गयफ्राबो एसे लांदां जानायनि होननानै बोरायाबो बे गय बारियावनो आबादखौनो मावनोसै नामा होननानै बुंनायखाय आङो देग्लाय बानजुरखौ गायनोसै। गामाखालि बेलेग बेलेग मैगं गायोमोन, देग्लाय आङो बानजुर गायनो थाखाय थांखि लाबाय नैबे गयावनो। लोगोफोर बिदिनो आंबो नोंसोरबायदि मैगं गायनो थाखाय थांखि लादों। जागोन ना जाया जागोन, इसोरा लोगोसे थाथों आंनि आबाद मावनायाव। आरो लोगोसे नोंथांमोनाबो आंनि मैगं गायनायावहाय हेफाजाब होलांबाय थादो लोगोफोर। बिदिनोसै लोगोफोर, आङो आंनि दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'बाय।